खुलुमबाय स्टुडियोआव दं आं भाग्यश्री बसुमतारी। गुणोत्सव आनजादनि गाहाय थाखोनि फिथाइनि सायाव सावरायनाय हाबाफारि लादों। इं 2025 मायथाइनि गुणोत्सव आनजादनि गाहाय थाखोनि फिथाइनि सायाव गंबा जिल्लाफोरखौ लानानै सावरायनाय हाबाफारि लादों। दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव क'क्राझार बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म अडिट'रियामाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों गासै बिटिआरनि सिङाव थानाय बर' बिजोंनि फोरोंगिरिफोरजों इं 2025 मायथाइनि गुणोत्सव आयदानि फिथाइया मोजां जायैनि सायाव दिनै गुवारै सावरायलायनाय हाबाफारि लादों। बे सावरायनाय हाबाफारियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर', अबिद नार्जारी, दिनेश ब्रह्म, डक्टर सुरत नार्जारी, खोरोमदाव औवारीजों लोगोसे एबसुनि गोबां दैदेनगिरिफोर आरो फोरोंगिरिफोरा बाहागो लादों। बे सावरायनाय हाबाफारियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ फैगौ जुलाइ दानाव बर' बिजोंनि थाखाय 5000 फोरोंगिरिफोरखौ लानानै एडुकेशन अन टीचार कनक्लेव खुंनो थाखाय लादों। लोगोसे खेबफ्रोमबो 15 दिननि उनाव आनसलिक आरो जिल्लाया सोलोंथाइनि मोनसे टीम दानानै फरायसालिफोरखौ नायबिजिरनाय हाबाफारि लागोन होननानै खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायो। दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै मोनसे गोनांथार सोलोंथाइनि सावरायनायजों हाबाफारि लादों। बिटिआरआव थानाय उदालगुरि, बाक्सा, चिरां, क'क्राझार आरो बेयाव तामुलपुरबो दङ। जथायै मोनबा जिल्ला, बे जिल्लानि गासै 320 लवार प्राइमारि, आपार प्राइमारि आरो हायर सेकेन्डारि हाई स्कुलनि टिचार्सफोरखौ जों हांख्रायदों। गासै 18टा ब्लक एलिमेन्टारि एडुकेशन अफिसनि सिङाव थानाय फोरोंगिरिफ्रा बेयाव बाहागो लादों। बिथांमोननिफ्राय जोङो बिथांमोननि अबजारभेशन, बिथांमोननि मतामतखौ जोङो दिनै लादों। मेटारा जाहैबाय जे थांनाय 2025 मायथाइनि गुणोत्सवआव बर' बिजोंनि सोलोंथाइ आरो बिटिआर ओनसोलनि जि गुणोत्सवनि जि मानदान्दा पारफरमेन्सआ बे पुर जादों आरो बेखौनो फेक्ट फाइन्डिं खालामनो थाखाय जों कनसालटेटिभ मोनसे डिसकासन लादों। आरो बेयाव जों बयबो मिथिगौ जे थांनाय एक बोसोराव इन्सपेक्टर अफ स्कुल डिअ उदालगुरियाव, बाक्सायाव, क'क्राझाराव निल जानानै दङमोन। दा बे मोनसे जोंनि माने नुनाय जि बिथिं, बेयाव टाइम मथे टेक्स्ट बुक मोना। बे दिनै 2025-26 एकाडेमिक सेसना जागायबाय। टेक्स्ट बुकआ दाबो बर' मिडियामनिया फैजोबाखै। गुबुन मोनसे बिथिङा जाहैबाय जे गोबां स्कुलाव एलपि, इउपि आरो सेकेन्डारि हायर सेकेन्डारियाव पस्टआ भेकेन्ट जानानै दङ। 8 जन, 10 जन, 7 गाहाम पस्ट भेकेन्ट जानानै दङ। माखासे टेट एपइन्टमेन्ट जाबाय, माखासे जायाखै। दा आसामनि टेट एपइन्टमेन्ट बर' मिडियाम स्कुलाव, बिटिआरनि टेट एपइन्टमेन्ट, गोख्रैनो आसाम सरकार बिटिआर काउन्सिला एपइन्टमेन्टखौ होनांगौ, प्रसेसखौ खालामबाय थादों होननानै जों मिथिदों। खिन्थु एपइन्टमेन्टनि खामानिया गोख्रै जानांगौ, खारन एकाडेमिक सेसना जागायबाय। नङाबा क्लासनिफ्राय बन्सित जागोन आरो नेक्स्ट 2026 जानुवारि फेब्रुवारिनि गुणोत्सवनि रिजाल्टआ आरो गाज्रि जाबावगोन। दा बेखायनो बे मोनसे प्रब्लेम। गुबुन मोनसेया जाहैबाय जे स्टुडेन्टनि जि एटेन्डेन्स स्कुलाव बे जथेस्थ' खम जायो। मेथ्स आरो साइन्स टिचारा दिनै जथेस्थ' स्कुलाव दाबो गैया। फारसेथिं नोङो टिचारनि जि एटेन्डेन्सनि बाथ्रा, बेनि सायावबो माखासे कमप्लेना दङ माखासे टिचारनियाव, बयनियावबो नङा। प्रायथ' जोङो रेगुलार टिचार एटेन्डेन्स जानायखौ दिनै माने गोबां माखासे मेथडनि गेजेरजों सरकारा इनसिस्ट खालामनायनि थाखाय दिनै नुदों। बिनि गेजेरावनो जोङो बांसिन दिनै इम्परटेन्स होदों जे क्लास टाइम, एकाडेमिक पारफरमेन्स, नलेज आर्निं आरो फरायसा फरायसुलिया क्लासाव जाहाथे बांसिन मुखुब थानो हायो, फोरोंगिरिया जाहाथे मोजाङै फोरोंनो हायो, बे एकाडेमिक दिगखौ बांसिन इनसिस्ट खालामनानै जों रायज्लायदों। कारन लेभेलनि स्कुलाव नुयो जे बिथांमोना रिजाल्टनि सायाव कम्पिटिसन जायो, बा नोङो क्लासनिखौ मालाबाबो खथि खालामनो नागिरा। आरो बेखायनो बर' मिडियामनि मेक्सिमाम स्टुडेन्टआ सरकारि स्कुलाव फरायो, बिनि उनावसो भेन्सार स्कुल, बिनि उनाव प्राइभेट स्कुल। दा सरकारि स्कुलनि संख्याया दिनै 3000निबो बारा दङ बर' मिडियाम, मिक्स मिडियाम आरो सिंगल मिडियाम। दा बेखौ जोङो थिग खालामनो हायाब्ला भबिष्यत 1-2-3 लाख बर' फरायसा फरायसुलि भबिष्यतआ दिनै आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्स, स्किल, डिजिटाइजेसननि दुनियाव जों जुदि कम्पिटिसनाव थांनांगौबा जोङो मालाबाबो बै लेभेलाव सहैनाय नङा। दा बेखायनो टिचार्सफोरनिफ्राय आरो गोबां लेभेलनिफ्राय मोनसे कमप्लेन दङ जे सिंगल टिचार स्कुल, बे सिंगल टिचारखौ सरकारा ट्रेनिङाव सरकारनि गुबुन गुबुन खामानियाव बाहायो। सेन्सासाव बाहायनाय बा नोङो इलेक्शननि डिउटियाव बाहायनाय, बेथ' मोनसे आलादा दिग।
बेयाव मेन पावारनि प्रयोजन जायो सरकारा मोनसे नीतिनि सायाव बेखौ खामानि मावदों बिनि बादैबो बिनि अनगायैबो जिफोर एक्टिभिटिफोराव बिथांमोनखौ इनभल्व खालामनो गोनां गैयामोन गोबां एक्टिभिटि होनानै दोनदों जायनि थाखाय क्लासाव स्कुलाव बिसोर खम सम मोनो बाहेरा एक्टिभिटियाव बांसिन इनभल्व जानो गोनां जायो आरो बेखायनो बे मोनसे गिदिर मोनसे थासारि आरो बेखायनो दिनैनि सावरायनायाव एबसु आरो फोरोंगिरि जे खामानि मावनो गोनां दं होमवर्क जोंनि लेभेलाव मावगोन फोरोंगिरिया प्रपारलि एकाडेमिक क्लास स्टुडेन्टनि इभालुएसन एसेसमेन्टखौ मोजाङै खालामनांगौ लोगोसे गार्जेनाबो रेसपन्सिबिलिटि दङ गार्जेना गथ' गथायनि फरायनाय होमवर्क डिउटिखौ नायनांगौ दङ फरायसा फरायसुलिफोरखौ जों मटिभेट खालामनांगोन जाहाथे क्लासनिफ्राय बाहेरायाव थाया ड्रप आउट जाया आरो बेखायनो जोङो बे गासै दिगखौ नायनानै फैबाय थानाय जुलाइ दानाव एबसुनि इनिशिएटिभआव 5000 टिचारखौ लानानै एडुकेशन आरो टिचार कनक्लेव बर' मिडियामनि थाखाय जोङो जुलाइ दानाव सामार भेकेसनाव खुंनो थाखाय जों थांखि लादों लोगोसेनो प्रत्येक 15 दिननि उन जोंनि आनसलिक जोंनि डिस्ट्रिक्टआ मोनसे एडुकेशननि मोनसे माने सेल बा टीम दानानै जोंनि स्कुलफोरखौ भिजिट खालामनानै बिनि पारफरमेन्सनि सायाव बिनि क्लासनि सायाव स्टुडेन्टनि जे एक्वेट नलेजनि सायाव माखासे एक्टिभिटि लानायनि गेजेरजों जोङो खामानि मावलांनो थाखाय जोङो दिनै थांखि लादों आरो बे सावरायनाया जथेस्थ' इम्पर्टेन्ट आरो एकाडेमिक रिजाल्ट आरो फरायसा फरायसुलिनि जे गियान बे बुथुमनायनि बेलायाव जाहाथे फोरोंगिरिफ्रा बांसिन स्ट्रेस होगोन टिचार आरो गार्जेन आरो स्टुडेन्ट बिनि सायाव बांसिन खामानि मावगोन आरो एबसुआ जे लेभेलाव सापर्ट होनांगौ जोङो सापर्ट होलांगोन सरकारा जिखिनि मावनो गोनां दायित्व दङ एपइन्टमेन्ट होनायनि बेलायाव अफिसार एपइन्टमेन्ट टिचार एपइन्टमेन्ट टेक्स्ट बुक सरकारखौ जों दाबि खालामगोन आरो सरकारा टाइम मथे बे गासैबो खामानिखौ मावनांगौ होननानै जोङो दाबि दैखाङो बेखिनि बाथ्रायानो गोजोन्थों रिजाल्टनि मोजां फिथाइखौ लानानै गोबां क्रेडिट लानायखौ नुनो मोन्दोंमोन दा गुणोत्सवनि रिजाल्टआ गाहायाव थांदों बे बिथिङाव सोरखारनि फारसे मा बुंनो सानो ना मोजां रिजाल्ट जायोबा जों क्रेडिट लानांगोन गाज्रि रिजाल्ट जायोबा रिजाल्टआ मानो गाज्रि जादों बेयाव मुल जेंनाया बबेयाव आरो मा जाहोननि थाखाय बे रिजाल्टआ डाउनफलाव थांदों बिनि फारसे जोङो नोजोर बोनांगोन मोजाङावल' जोङो जुदि बाबा लायोब्ला गाज्रिखौ जोङो जुदि फेक्ट फाइन्डिं खालामनानै बेखौ मोजां खालायाबा बे जोंनि थाखाय मोनसे गिदिर ड्रबेक्स दा बेखायनो आङो खावलायगोन जे माहारियारि आफादानो जा कमिउनिटि अर्गेनाइजेसनानो जा आरो जि स्कुल जायगायाव एलपि इउपि हाई सेकेन्डारि हाई स्कुल दङ बै एरियानि गोरों गोरा गार्जेनानो जा बा बयबो गार्जेनानो जा आरो सरकारानो जा जोङो बेखौ रेसपन्सिबिलिटि लानानै बेखौ मोजां खालामनायनि थाखाय जों बयबो दायित्व लानांगोन आरो बे बेलायाव डिपार्टमेन्टआ जिहेतु सरकारा बेयाव मेजर इनिशिएटिभ आरो रल लानांगौनि बिबान दङ होननानै जोङो बुंनो सानो गोजोन्थों।